चन्दन ब्रह्मआथ' बुंबाय थादों दायो माने प्रमद बर'आलायनो बेबायदि मोसानाया माने बेयो जेननायनि थाखायसो मोसानानै लाखादों होनना बुंदों। जानोबो हायो चन्दन ब्रह्मआथ' आरो भगबान नालाय बियो मिथिगो बांसिन मिथिगो मानसिया बेखिनिखौबो बियो बावबाय कि मानसिया दुखुआव रावबो मोसाया खुसियावसो मोसायो मानसिया दा नंखायनो अबस्से दुखुआवबो गाबो माने मा होनो मानसिया मोदै हुगारो सुखुआवबो मोदै हुगारो नाथाय दुखुआव रावबो मोसाया एबार देरहानाया निश्चित ना चन्दन ब्रह्म ना हाग्रामा बेवहाय रावबो गैला एबार UPPL नि सरकार आरो एबार गोजोन सान्थि आरो खौसेथिया जोंनि हारियाव फैगोन जौगानाया जोंनि हारियाव फैगोन गोरिब गुन्द्रा बयबो बोथिनै ओंखाम मोनजानानै मोजाङै थानो हागोन आरो जायफोर जोंनि लाइमोनफोर साख्रि बाख्रि गैया बिसोरनो गासैनोबो जोङो माने माखासे इमप्लयमेन्टनि बेबस्था खालामदों मोजां सोलोंथाइ लानायनि बेबस्था खालामदों UPPL सरकार फैनाय BTR जि गोरोबथा बियो 100% इमप्लिमेन्ट जागोन जेलाव थानाय जेसेबां जोंनि जोहोलावफोर दङ बिसोरखौ जोङो थाबैनो बरननो नाजागोन आरो जोंनि गेजेराव गोजोन सान्थिखौ लानानै माहारि जौगानायनि खामानिखौ जों मावगोन आरो हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोर गावनि हारिखौबो थगायबाय मालाय हारिबो थगायबाय रायजो राजाफोरखौ थगायजोब्बाय दा नंखायनो बर' हारिल' नङा गुबुन हारिफ्राबो बिथांमोनखौ जोगारबाय आरो एबार UPPL निनो सरकार फैगोन थैंक इउ दिनै परिबर्तन रेलि सोलायनायनि मोनसे रेलि बियो माने उदालगुरि जिल्लानिफ्राय जागायबाय बरसलानिफ्राय आरो बियो कन्टिनिउ गासिबो जिल्लायाव जागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनायनि जि मोनसे ढौ फैदों बेखौ जोङो कन्टिनिउ इलेक्शनसिम जोङो सालायगोन आरो रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदों आरो रायजो राजाफोरनि एबार गोसोनि जि हास्थायनाय बियो जाफुंसार महर मोनगोन।